जहार बिल जी मेनलि आदिवासी ओनसोल दा बेवहाय माखासे सुबुङा रायजो जानानै दङ। थांनाय बोसोरफ्राव बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन नाथाय आं फैनो हायाखैमोन। दा नैबे गभर्नमेन्ट दानायनि उनाव फार्स्ट आङो बे गामियाव फैदों। दा बिथांमोना गोबां जेंना दङ। बे जेंनाफोरखौ जोंनो फोरमायदों। इलेक्ट्रिसिटि, बिथांमोना रेशन कार्ड मोनाखै, जब कार्ड मोनाखै, कुनु मोनसे सुबिदाखौ बिथांमोना मोनाखै। दा नैबे बिसायख'थिनि उनाव बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोरनि जेसेबां सरकारि बेबस्थाफोरखौ मोननांगौ, मददफोरखौ मोननांगौ, बेखौ लानानै गसाइगाव साब डिभिजननि अफिसारफोरखौ जोङो रायलायगोन। जों नुनो मोनदों बिटिसि सुक्ति जानायनि उनावबो जिस्नि गैया। बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बे ओनसोलल' नङा, बिटिसिनि 19 बोसोराव गोबां ओनसोलाव कुनु सुबिदा मोनाखै। लिडारफ्रा माखासे टाउन सहरावल' कनसेन्ट्रेट खालामदों। मेक्सिमाम बै समनि पलिटिकेल लिडारफ्रा गावसोरो टाउन सहराव थांना न' लुहैदों आरो बेवहायनो बिथांमोना कनफाइनमेन्ट मोनसे सिन्थायाव थादों। दा नंखायनो गामि ओनसोलाव आदिबासि बा सान्थालल' नङा, बर' गामिफ्रावबो गोबां जेंना दाबो दङ। गुबुन हारिफोरनि गामिफ्रावबो गोबां जेंना दङ। दा बेनिखायनो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो नैबे गोदान सरकारा जोङो गासैखौबो स्टाडि खालामगासिनो दङ, रिपर्टफोरखौ लागासिनो दङ, अफिसारफोरखौ जों फाथायहरगासिनो दङ, बिथांमोननिफ्रायबो जों रिपर्टफोरखौ लागासिनो दङ आरो फैगौ नैबे नभेम्बरनि उनाव जोङो बे ओनसोलफोरनि जि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसफोरखौ खोब मेसिभलि गोबारैनो मावनो थाखाय जों आखायाव लादों। जहार बिल जि मेनलि आदिबासि ओनसोल, दा बेवहाय माखासे सुबुङा रायजो जानानै दङ। थांनाय बोसोरफ्राव बिथांमोना आंखौ हांख्रायदोंमोन नाथाय आं फैनो हायाखैमोन। दा नैबे गभर्नमेन्ट दानायनि उनाव फार्स्ट आङो बे गामियाव फैदों। दा बिथांमोना गोबां जेंना दङ। बे जेंनाफोरखौ जोंनो फोरमायदों। इलेक्ट्रिसिटि, बिथांमोना रेशन कार्ड मोनाखै, जब कार्ड मोनाखै, कुनु मोनसे सुबिदाखौ बिथांमोना मोनाखै। दा नैबे बिसायख'थिनि उनाव बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोरनि जेसेबां सरकारि बेबस्थाफोरखौ मोननांगौ, मददफोरखौ मोननांगौ, बेखौ लानानै गसाइगाव साब डिभिजननि अफिसारफोरखौ जोङो रायलायगोन। जों नुनो मोनदों बिटिसि सुक्ति जानायनि उनावबो जिस्नि गैया। बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। बे ओनसोलल' नङा, बिटिसिनि 19 बोसोराव गोबां ओनसोलाव कुनु सुबिदा मोनाखै। लिडारफ्रा माखासे टाउन सहरावल' कनसेन्ट्रेट खालामदों। मेक्सिमाम बै समनि पलिटिकेल लिडारफ्रा गावसोरो टाउन सहराव थांना न' लुहैदों आरो बेवहायनो बिथांमोना कनफाइनमेन्ट मोनसे सिन्थायाव थादों। दा नंखायनो गामि ओनसोलाव आदिबासि बा सान्थालल' नङा, बर' गामिफ्रावबो गोबां जेंना दाबो दङ। गुबुन हारिफोरनि गामिफ्रावबो गोबां जेंना दङ। दा बेनिखायनो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो नैबे गोदान सरकारा जोङो गासैखौबो स्टाडि खालामगासिनो दङ, रिपर्टफोरखौ लागासिनो दङ, अफिसारफोरखौ जों फाथायहरगासिनो दङ, बिथांमोननिफ्रायबो जों रिपर्टफोरखौ लागासिनो दङ आरो फैगौ नैबे नभेम्बरनि उनाव जोङो बे ओनसोलफोरनि जि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसफोरखौ खोब मेसिभलि गोबारैनो मावनो थाखाय जों आखायाव लादों।